होनोलै माखासे मानसिफोरा मोदाय दं, मोदाय दं। जायनो मोदायखौ सिबिनानै बुजियो भाबियो बिखायाव लायोना आं बिनि देहायाव हाबो। खुलुमबाय लोगोफोर, जोंहा बाथौ धोरोमनि आर'ज गाबनाय बा जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै जोङो सोलिलांनाय सिगांनिफ्राय दासिम जोङो मोनसे इसोरखौ फोथायनानै गसाइनाव आर'ज गाबो। जोङो मंगलबार बाथौ सानाव जोङो आर'ज गाबनानै इसोरनियाव जोङो गासैबो जोंनि फेमिलि न'खरनि मानसिफोरखौ जाहाथे मोजां जाथों, लाइफआव मोजां जालांथों बेफोरबायदि मोनसे आर'ज गाबो। जोंनि नेमखान्थियै जोङो फोथायनांगौ जे जोंहा इसोर दोंमारो होननानै। नंगौ, जोंनि नेमखान्थि बायदिल' नङा, बाथौ धोरोमल' नङा, गासैबो खृष्टान धोरोम बा गावसोरनि नियम बायदियै जोंनि बाथौ धोरोमा बेलेग एक्सट्रा आरो खृष्टान धोरोमा बेलेग एक्सट्रा, गासैखौबो इसोरखौ फोथायो। नाथाय इसोरखौ जोङो सासेल' होननानै मोनथिनो मोननाय जायो। माने नियम धोरोमफोरासो बेलेग बेलेग, बाथौ बा बाथौ, ओमफ्रायो मा होनो खृष्टान बा खृष्टान, नाथाय इसोरा सासेल' होननानै जोङो फोथायनायानो साबसिन मोजां होननायानो जों बुजि मोनो। मालाबा समाव हेंथा जालायो खृष्टान आरो बाथौ धोरोमजों, नोंसोरनि नेमखान्थिया ओरैबायदि गाज्रि, खृष्टान नेमखान्थिया ओरैबायदि गाज्रि, बाथौ नेमखान्थिया ओरैबायदि गाज्रि होननानै आं नुबाय थायो मिडियायाव नांलाय खमलायखौ। नाथाय आंहा बेफोरनि बागै जेबो बुंनांगौ गोनांथि गैया। आं सानो खृष्टानाबो जोंनिनो इसोर बा बाथौआबो जोंनिनो इसोर, जोङो रावखौबो बासिनो हाया बा मुगैनो हाया। थिग बेफोरबायदिनो जोंहा बाथौ धोरोमावबो इसोर थायो बा खृष्टान धोरोमावबो इसोर थायो, बेखौ नांलाय खमलाय खालामनांगौ जेबो गोनांथि गैया। आंनो सासे मानसिया पिकसार मोनसे हरदों, आं सिगाङावबो होबायमोन खोमा बे भिडिअखौ होबायमोन, अब्लाबो बेयो मनिफ्राय मोननानै बे पिकसारखौ हरखो। दा बे पिकसारा जाहैबाय सासे मा बुङो बेफोरबायदिखौ बाथौ सिबियारिबो जागोन बियो, बे आइजोआ बाथौ सिबियारि, सिजौ दंफाङाव गाखोनानै माने जुखिखांनाय माने जाखांनाय आइजोआ। दा एक्सुवेलि बुंदों आंनो बे मानसिया, आदा बेथ' धोरोम फालिनाया मोजां जायासै, आइजो हिसाबै बियो सिजौ गाखोनो मोनामोन, सिजौ दंफाङाव गाखोनो मोनामोन, बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंदों। थिग আছে, नंगौ, आइजो हिसाबै माने बाथौनि नेमखान्थि बाथ' बेफोरबायदि आङो नुफेराखैमोन, बे पिकसारखौ हरनायखायसो नुबाय। आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया, गाज्रि मोनलायनाय जागोन। इसोरखौ जेबायदि फुजिनांगौ, धोरोमखौ जेबायदि लाखिनांगौ बेखौ मोनथिखायो गासिबो। बुंनाय बायदिब्ला इसोरनि खाथियाव जोङो इसोरखौ जों नुवाब्लाबो इसोरा जोंखौ नायबाय थायो, जों मिथिगौ। बेफोरबायदिनो नेमखान्थियै बाथौआ सिगांनि समाव जोङो सिगां नङा, जों दासिमबो माने औवाजों जोङो बाथौखौ हेबो बा बाथौखौ जों साजायो। नाथाय आङो नुनो मोननाय बायदिब्ला बबेबा बबेबा गामियाव बाथौखौ लहाजोंबो हेबनाय नुनो मोन्दों जोङो बेराखौ। नाथाय बेयो मा नियम जाखो? जोंनि गुबै नियमा जाबाय बाथौआ औवाजोंनो बानायनाय, आरो आग्लानिफ्राय दासिमबो जों औवाजोंनो बानायनांगौ। लोगोफोर गाज्रि मोननो नाङा, आं माबाफोर बुंदोंब्ला गाज्रि बुंदों निमाहा हो नोंथांमोना, माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला। आंनि बायदिब्ला बाथौखौ आङो सासे न'खराव लहाजों बानायनाय नुदों, नाथाय आङो गाज्रि मोनदों, मानो होनब्ला बेफोरबायदि लहाजों बानायनाया जोंनि गुबै नियम जाया। नंगौ, जोंनि बाथौआ जोङो औवाजों हेबनानैसो मोजां माबानांगौ। एक्सुवेलि बिसोरो सानदों खोमा माने बाथौखौ जोङो मा ओंखाम नौन होनाय जायो नालाय, बोसोरे बोसोरे मा सोलायबाय थानो, दासो जोङो लहानि बानायनानै बेखौ गोग्गोम खालामना दोननोसै होननानै बेफोरबायदि सानदों जानांगौ। नाथाय बियो रं जादों एसे। जोङो खेबसे ओंखाम नौन जाहोनायावलाय मा खोथा थांनो, बा माबाखौ बाथौखौ एसे नियम औवाजों साजायनायावलाय मा माबा थांनो, बेलाय बोसोरे बोसोरे खेबसे सोलायनांगौ मोनथिगौ आङो। अब्लाबो लहानि बानायनाङामोन दे, बाथौआ बाथौयै थानांगौमोन। सिजौ दंफांबाबो आजिखालि लहाजों बानायनाय जाबाय, बाथौनि नियमखौबो माने लहाजों बानायनाय जाबाय। मा नियम जाखो बियो? आंबो बेखौ नुदों, सासे गिरास्थनि न'खराव नुदों आङो। नाथाय आं गिरास्थनि न'खरखौ बुंनांगौ खोथा गैया, नाम लानानै बुंनांगौ खोथा गैया। दा आं बेखौनो खावलायो, जोंनि बाथौ सिबियारिफोरा मोजाङैनो सिबिलांगासिनो, जेरै आर'ज गाबनाय माबानाय जोबोद मोजां मोनगासिनो। आर'जखौ खोनायोब्ला जोंनि गोसोफोराबो गोजोननाय मोनो। इसोरजों लोगोसे जोंनि मानसिफ्राबो एसे मोजाङै दामनाय देनायजों गोग्गोम मोनफायो गामियाव। बेफोरबायदिनो सोलिलांबाय थाथों। दा नायग्रोना लादो। फार्स्टआवनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। बे आइजोआ बाथौ सिबियारि आइजोआ मा बुंखो, इसोर दोङो बाथौआवबो इसोर दोङो होननानै मोनसे फालिथाय नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय दै। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ शेयार खालाम, मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट खालामनानै जाय जाय बाथौ सिबियारि मोजां मोनो कमेन्ट खालाम। खृष्टानबाबो कमेन्ट खालाम। आं बुङाखै जे खृष्टाना खृष्टान बेफोरबायदि नङा, गासैबो इसोरानो, गासैबो बुजिलायनांगौ। कमेन्ट खालामनानै बुंहरलायदो दे। मोदाय दंना गैया होनो दै माखासे मानसिफोरा। मोदाय दं, मोदाय दं। जायनो मोदायखौ सिबिनानै फुजियो भाबियो बिखायाव लायोना, आं बिनि देहायाव हाबो। जै आफा बोराइ बाथौ, आं आफाइ बोराइ बाथौआ नोंसोरखौ अराय सम नायबाय थागोन। आं नायबाय थागोन दे फिसाफोर, नायगोन आं नोंसोरबो आंखौ आर'ज नायनांगोन, नायगोन आं। आं आफा बोराइ बाथौ, आं आफा बोराइ बाथौ दै। अराय सम फोथायो। आं बे न'आव थागोन, नोंसोर बे न'आवनो आर'ज होबाय। खुलुमबाय। आं बेयावनो थागोन दै, आं बेयावनो थाबाय थागोन। नोंसोरनि गामिखौ आं नायनो, आं बे गाजिखौ बोस्रांनो फैदों, आं बे गाजिखौ बोस्रांनो फैदों। आंखौ नोंसोर गाज्रि साननो नाङा, आं गाज्रि साना दे, आं गाज्रि बुस्थु नङा, आं आफा बोराइ बाथौ। नोंसोर गाबज्रिबाय थानायाव आङो बे गथ'नाव हाबनांदों। मानो थाखाय होनबा बिराद आंखौ आर'ज गाबो, आं खालाम, आं नोंसोर गामिखौ सुख बानायनो फैदों। मोदाय गैया होनो मानसिफोरा, मोदाय दंना गैया होनो दै माखासे मानसिफोरा। मोदाय दं, मोदाय दं। जायनो मोदायखौ सिबिनानै फुजियो भाबियो बिखायाव लायोना, आं बिनि देहायाव हाबो। खिन्थु नैबे गथ'आ आं नोंसोर दाखौ फोरमायो दै, दुखु सुखु आंजोंनो रायलायजोबो बियो। आंखौनो बिमा, आंखौनो बिफा सानो बे गथ'आ। बे गथ'आ बिराद लोखि। बे फिसाजोआ बे लोखि बिहामजो मोनदों, बिराद सना दै। नों मानिनानै जा, बेखायनो नों बे लोखि बिहामजो मोनदों, बिराद लोखि। जुदि आङो बै सिख्ला समावनो थायोबा बै न'खरा लोखि जागौमोन। बे न'खरा आंखौ बुंनो हो, बे न'खरा बुजियाखै मिथियाखिसै। दा बे आइनाव आङो लोखि, खिन्थु बै न'खराबो मोजां जागोन दै आयै, नों दुखु दाजा, नोंथांनि बेमार आजार नोंथांनि फिसालाया मोजां जागोन, नोंनि हौवायाबो मोजां जागोन, आं गेरेन्टि होयो। आं आफा बोराइ बाथौ। आं बे गथ'आनो सिखायगोन, सिखायगोन, नोंसोर गिनो आंखौ। आफाखौ बिदाय होनांगौ। बिदायनि गानथन जिखुनु जाया, बिदायनि गानथन आफा बोराइ बाथौ, बिदायनि गानथन, बिदायनि गानथन माने आं थांगोन, आंना सम जाबाय, आं नोंसोरजों बारा सम थानो हाया दे। दे फिसाफोर, बिदायनि गानथन खन गोसा गोसा। अके लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। दा कमेन्ट खालामनानै बुंहरदो दे नोंथांमोना ना जोंनि बाथौनि नेम खान्थिखौ। आंबोलाय बारा मोनथिया न', नोंथांमोननि सेराव आं जिखिनि बुंनांगौ बेखिनिखौ बुंबाय, आंबो बारा मोनथिया, एसे बुजायहरदो। जों उन्दै हिसाबै गेदेर गेदेरफोरा जोंखौ बुजायोब्ला जोंबो एसे इयुनाव मोजां खालामनो हायो खोमा बाथौफोरखौ, बेफोरबायदि साननो गोनां नङा होनबा लोगोफोर। बेनिखायनो गेदेर गेदेर मानसिया उन्दैखौ दानिफ्रायनो बाथौ सिबियारिफोरनि थाखायबो मोजां मोजां नलेजबो होनो रोंनांगौ, अब्लासो जोंनि उन्दै उन्दैफोरा। जेब्लासिम देरगोन अब्लासिम बाथौ सिबियारिखौ मोजाङै जोंनि बर'नि राजखान्थिखौ मोजाङै दानो रोंनाय बायदि बेफोरबायदि नलेजफोरखौबो सोलोंनांगौ दै। ठीक আছে, अब्ला नेक्स्ट आपडेट लोगो मोनसिगोन। भिडिअखौ बोरै मोनखो लाइक खालाम, शेयार खालाम, मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय। Thank you so much. Next update लोगो मोनगोन लोगोफोर। Love you all, bye bye.